गोबावनि उनावहाय टनिया दिनैहाय ग्रोब आंजोंहाय लोगो हमफैदों आंखौहाय ओमफ्राय बिथाङा माब्लाबा मास मोननै मास मोनथामबो गोमानानै थायो दे सिन्देल हरदोंमोनलै औ आथिङा नै बेना बेफोरबायदि अबस्था आरो नै माने टनियाखौहाय गोबांथार रायजो राजाफ्रा मोजां मोनो अनसायबो आरो ओमफ्रायो एक्सुवेलि मेन्टेलिटि ओमफ्राय दाख्लैहाय माथो बिराद गोबाव गोमानानै थाया होनलाय ना सारा बिटिसिखौनो बेरायजोब्बाय ना मारा टनियालाय हिनजाव गोसोथोनायावसो थांदोंमोनलै दा गोबांथार रायजो राजाफ्रा सोंथि खालामदोंलै टनिया नोंखौ गामियावबो नुवा ओरैबो नुवा जाबाय थाबायना अबाव थांखो टनियालाय साननानै दा गोबांथार रायजो राजाफ्रानो सोंनाय फैदों आरो ओमफ्राय हिनजाव गोसोथोनायावसो थांदोंमोन ओमफ्राय अबे जायगायाव बेरायना फैखो नों एसे खिथावदोरा मोनबाजार अबे जायगायाव बेरायना फैखो नों एसे खिथावदो नङाब्रा नों अबे जायगायाव बेरायना फैखो नोङो गोजानावहाय जानाय लोंनायफ्राथ' एकदमबारे फुल जाबोदों नों खालि गोसो थोनायाव थांबाय थायोरा टनियाने बुजादों नायनि खर'आ एमजि बायदि नुलायदोंलै खर'खौहाय खानायखौ लानथासिनजोबो आरो नाय टनियानिखौहाय आदा सनजित सिमफैदों दा ओमफ्राय दा गोबांथार रायजो राजाफ्रा बेखौनो मोनसे सोंथि खालामहरगोनलाय बुंहरगोनलाय आरो ना कमेन्टखौहाय बेफोरबायदि मानसिजोंहाय मानो भिडिअ लाबाय थायोरा होननानै बुंगोन आरो ओमफ्राय एक्सुवेलि बेफोरबायदि मानसिजों भिडिअखौ लाबोआबाबो जाया आरो ना खिन्थु लानांगौ गोनां जायो माने गोजान जायगायाव थाङोब्ला माने जेन बेखौ रावबो जेबो दा खालामथों नै बेबायदि साननानैसो माने आं भिडिअखौ हगारबाय थानाय जायो आरो एक्सुवेलि मानो होनब्ला बेनि खर'आ बांद्राय थिग नंखाया नालाय ओमफ्राय ओरै बेरायबायो आरो ओमफ्राय बेरायबायनानैहाय सोरबाफोर गोजानावहाय थांबा बायोब्ला जेन बेखौ रावबो जेबो दा खालामथों नै बेफोरबायदि साननासो आं भिडिअखौहाय बांसिन फ्राय हगारनानै होनाय जायो आरो ओमफ्राय दा बेखौनो सोरबा बेफोरबायदि बुंहरगोनलाय बेफोरबायदि मानसिजोंहाय मानो कन्टेन्ट मोनाखै नामा बेफोरबायदि भिडिअ हगारनो बेफोरबायदि बुंहरो आरो माने बेफोरबायदि बुंहरलायनो नाङा आरोना रायजोफोर माने मानसिया माने गोजानाव थांनानै सोरबाफोर बुना हरोबा एसे आघातफोर जायो नालाय ओमफ्राय बेखायनो बयबो सिनायथोंसै होननानैहायसो आं भिडिअ हगारनाय जायो आरो एक्सुवेलि बिना बिदाफोर दङ साथाम दं आरो बिदा ओमफ्राय गामिया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट 16 नं निसिमा हालामनि आमटेका उक्सिगुरिनि दे बियो ओमफ्राय बिथाङा दाखालहाय बिटिसि इलेक्सनना एमएलए इलेक्सननि सिगांहाय न'आवहाय एसे दंफैयोमोन ओमफ्राय मास मोननैसो थानानैहाय दा बिथाङा मैयानि अखानाय बिथांखौहाय मोनबोफिननाय जादों आरो नागिरनानैहाय ओमफ्राय दा बेफोरबायदि अबस्था जादों आरो टनियाया बिराद गोजानाव बेरायसैलै नों टनियाने आंबो सिन्देलसो लायदों रायलायनाया बिना खालि सिन्देलनि बिसय रायलायो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय हिनजावनि बिसय रायलायो ओमफ्राय खोमाफ्रालाय माथो थै ओंखारलाबायखो नामा बेफोरलाय मानो आदा सनजिमा खिथादों आङोहाय माने दाखालाय फैनाय लोगो फुङावहायनो खेमसिजोंहाय खानाय सिननानै होबोदों नोंखौ थुखैनानै होबोदों होनदोंबा टनिया ओमफ्राय एक्सुवेलि मानसिखौथ' बोरैबा नायोब्ला रक बायदि मोनलाय लाङोलै नै दा टनियाने दिनैहाय एसे दुरबल मानसिया माने ओंखामखौबो जाबोदोंना जाबोआखै ओंखायनो दा रायलायनायानो एकदमबारे बारा फुथिया आरो जेब्लानाखि गावहा गोसोजोंहाय खुसि जाबोबाय अब्ला ओरैबायदि मिनिग्लाबगोन ओरैबायदि इन्ट्रेस्ट खालामफैगोन ओमफ्राय आं बेखौहाय भिडिअ खालामबाय थायो नालाय ओमफ्राय बेखायनो आंखौबो बोरैबाला ग्रोब लोगो हमफैयो आरो ओमफ्राय टनियाथ' मालाबा आंनि नामबो लालाबायलै नों अलिभ होननानैहाय गोबांथार रायजोफ्रानो बेखौ बुनाबो हरबायलै टनियाखौहाय बे खर'आथ' बे बुजानायसो खालै थेजेंआवसो मोननांगौमोन थेजें माने थेजेंआ बुना हरदोंनो बेखौ खालि बे थेजेंखौ दासिमहालागै बावनो हाया आरो इयो खालि थेजेंनो माजोंनो सिन्देलनि मानि बारा लायखायो आरो बे मानसिया दा बेखौनो खावलायहरनाय जायो आरो माने मानसियाथ' टनिया होनला मिथिजोबखायो नालाय ओमफ्राय दा गोजान जायगायाव थाङो आरो बियो माने बेखौ जेबो दा खालामा दाखर एसे एनै उफुद्र खालामला एसे एनै मानजिनाबो हरनांगौ ना मा होनो टनियाने एसे एनै उफुद्र खालामला एसे एनै मानजिनाबो हरनांगौ नामा नोंखौलाय मानजिनाङा दा मानजिना हरनो नाङालै होमब्लाने टनिया नों उफुद्र खालामनो नाङा रा ओमफ्राय बै नोंनि लोगोखौहाय नोंखौ सिनायग्रा मानसिफोरखौनो लोगो मोनदों ना मोनाखै बे खोलाहाजोंहाय
टाउनावहाय नोंजोंहाय सोर रायलायग्रा दङ? टाउनाव दा औ सेन्देला सानैजों गाननाबो ले नोंखौ मोजां मोनग्राबो दङदा टाउनावहायबो बोरलामोल' खालि सेन्देल बोरलामानिल'लै नोङो ओमफ्राय थिं गोजौआवहाय माबा माबि लेथ्रा गारखानाय सोरबा मा गारायबाय थायो ओमफ्राय दा ओरैनो खबर सबर मोजाङै दङ दा ने टनिया दा मोजाङैल' औ दे होमब्ला रायजोफोर